मागो दमासिनि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बाहरग्रोबाय। बर'नि बे बागुरुम्बा मोसानायखौ आरो बे बागुरुम्बा दोहौखौ फैगौ 17 जानुवारियाव भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि, मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि गाहाय आलासि महर नुजाथिनायजों बे मोसानायखौ दिन्थिफुंनाय जागोन। आरो बेनिनो आगोल आगोलनो फ्राय 12 थारिखनिफ्राय सोलिनानै जि थालिम बेयो सोलिगासिनो दङ आरो गमामायैनो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथावना आरो बिश्व दरबाराव दिनै बर' हारिनि हारिमुखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनसे जोंनि बे आसाम गभर्नमेन्ट, आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों साबायखर बावनांगोन दिनैनि समाव। मानो होनबा बर'नि हारिमुखौ बेसेबांबा गोजौआव लाबोनो थाखाय बिथाङा आरो बिथांनि नाजानायजों बर' हारिनि जाबायदि सेस्था आरो बेखौ दिनै बिश्व दरबाराव लांनो हागोनखौ जों मिजिंथियो। आरो दिनै मोजाङै मोजां बे थालिमा सोलिगासिनो दङ। दिनै बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद, बाथौ गौथुम, फरायसा आफाद, बयबो बर'नि माहारियारि आफादफोरा खौसेयै रायलायनानै दिनैनि बे हयथ' हाबाफारिखौ जाफुंसार खालामहोनायाव मदद होदों। आरो बेखौ आसाम सरकारा बर'नि गासै माहारियारि आफादफोरखौ लानानै सावरायनाय जादों। आरो सावरायनायनि गेजेरजों दिनै आरो बागुरुम्बा दोहौखौ जे फैगौ जानुवारिनि 17 थारिखआव बे बिश्व दरबारनि मोखाङाव जोङो जाफुंसार होनो हागोनखौ मिजिंथियो। आरो जों बयबो एक्सपार्ट कमिटिल' नङा, आसामनि कालसारेल डिपार्टमेन्ट बिथांमोननि नाजानाय, आसाम गभर्नमेन्टनि जाखिनि थानाय जानाय बिनि बेबस्था खालामना होनाय, फ्राय 10,000 बे मोसाखावरिफोरखौ लानानै दिनै थालिम होबाय थानाया जों साबायखर बावनांगोन। बे गमामायैनो बिराद गिदिर मोनसे बर' हारिनि थाखाय बेयो जाफुंसार जानो थांगासिनो दङ। दिनैनि समाव जोङो बेखौ आसाम गभर्नमेन्टखौ थुलुंगा होनांगोन। जोंनि जायफोर मोसाखावरि बिथांमोना बाहागो लाफैदों, बिनि बिमा बिफाखौबो जों साबायखर होनांगोन। बर' हारिनि मोनफ्रोमबो माहारियारि आफादखौ जों साबायखर होनांगोन। बिथांमोनाबो गामि हालामनिफ्राय दिनै मोसाखावरिफोरखौ दैथायहरदों आरो बेवहाय मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों दिनै मेडिकेल ट्रिटमेन्टफोरखौबो खालामगासिनो दङ। खुनु उसुबिदा जायाखै। माबा मोनसे जायोबानो लोगो लोगो ट्रिटमेन्ट। हयथ' सासे सानैया एसे दुरबल दङमोन, बेफोर गेस जादों, खायसेया बेफोर मोजां लामायाव दङ। दाबो जोङो बिराद मोजाङावनो दङ आरो बेखौ जों जाफुंसार खालामनायखौ जोङो बोराइ बाथौनि सेरावबो आर'ज गाबदों। बियो गासैबो हाबाफारिया हयथ' बै खालि जोङो जाफुंसार महर बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो देरगाथाव बायदि जोङो भारतनि न'खर मन्थ्रिनि गाहाय आलासि महरै नुजाथिनायाव बेयो जाफुंसार महरखौ मोननो हागोन। बेनिखायनो बर'नि गासै रायजो राजा आरो आसामनि जायफोरा बे बागुरुम्बा दोहौखौ नायनो लुगैदों, टिकेटआ बिराद लिमिटेड। टिकेटनि थाखाय गोबां दिनै नायनो लुगैदोंब्लाबो हयथ' मोननो हायाखै। बर'नि माहारियारि आफादनि गेजेरजों माखासे टिकेटनि बेबस्था खालामना होनाय जादों। आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो 3 जनाव टिकेट होनायनि बेबस्था खालामदों, कलाक्षेत्र आरो दिनै बे स्टेडियामनि मोखाङाव आरो रबिन्द्र भबन। दा बेबो थोजासे नङा, बेयाव फ्राय 22,000, 23,000 सिट केपासिटि दङ होननानै जों मिथिदों। आरो बिनिनो सानजा पार्टजों मोननैया जाबाय जोंनि खाम सिफुं जथा मेथाइ खनगिरिफोरनि थाखाय रिजार्भेसन लाखिनाय जादों आरो बेहायनो थागोन, बिनिबो सिटआ खमिदों। बेनिखायनो जायफोरा टिकेट मोनाखै, बेनिखायनो गाबोननि जा आखरा माने गिबि दिन्थि बेनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार मानावगेदेद डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिथाङा फैगोन, बाहागो लाफैगोन। बेहायबो जोंनि साखाथियाव थानाय बा बिथांमोना बे 17 जानुवारियाव बाहागो लानो टिकेट मोनाखैब्ला बे मोनाबिलि समाव फैनानै फ्राय 5 रिंगानिफ्राय बे स्टार्ट जागोन आरो बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हागोन आरो मोजाङै खुनु टिकेट नाङालासे बेखौ नायनो मोनगोन। आरो दा बेनिखायनो जोंबो एक्सपार्ट कमिटि जानानै खावलायदों, जाहाथे जों बयबो जोंनि बे बागुरुम्बा दोहौखौ जे जोङो बिश्व दरबाराव जोङो बर' हारिनि हारिमुखौ देखायनायजों लोगोसे मिथिजानायजों। जोङो बयबो बाहागो लानांगोन। आं बेनिखायनो एक्सपार्ट कमिटि जानानैबो बयखौबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायहरबाय। गोजोन्थों।